बोरै बिदि खामखो देनि आयै ओंखाम संग्रायासो बोरैबा खामनायखायसो बेनोथ' जोंहासो माबाफोर खामबाय नामा नंलायलांदों गिलायलाङोहाय खनसेहायबो खामदों नालाय जोंहा जानोबा बे मादैमोनानोथ' बोरै बिदि खामखो बिस्रा न'खरावबो गैखाथारा आरो माइरं दोननाय बस्थासे माइरंबो दंफाखायोमोननो आयौ बेबो थांबायलै जेबो थाथाराखैबा नानि गासिबो खामबायनो ओरैनो ओंखाम संग्रायाबो फिसासो बेबा बोरै बोरै बिदि जाखो अरा आयौ जाबाथाय जाबाय होनबायसोनि एखेबारे रावबो हमथा हाया आयै बेनिफ्राय मेसिन बायदि एकदम स्पिडआव रायलायथारा आरोना बिराद खरा खरा रायलायथारो नोङो हाबाब मा रायलायनाय जाखो बेलाय एसेबो माबा गैयि ना सुरानो दं ना मायानो दङ ना खोनास्लाबो ना मायो मा बेबायदि रायलायखो बेलाय उसयब' गियाननो माथो खालामनो आयै आं बुंदों कि स्पिडआव रायलाय एकदम मेसिन बायदिनो कम्पिउटार बायदि एकदम थाब थाब खरा खरानो आंनि खाथियाव बेफोरो सलियाहाय फालथुकनो जानला मानलानो रायलायनो नालाय मोजां रायलाय जेबो खोनास्लाबाखै बुजिस्लाबाखै दा सोर फाग्लियाथो खोनानांगौ जाखो बेफोरबायदिबालाय रावबो रायलायनायखौ खोनासंनोसो सुखुनाय नङा लोगो सनामोन मालाबा रायलायनाया गोलाव होनो माब्लाबा गोलाव रायलायनांगौबो जायो आरो माब्लाबा मा जायो बांद्राय स्पिडआवबो रायलायनो हाया मानोना कम्पिउटारबो नङाना रबट नङा मेसिन नङा बोरै जानो देनाय मानसिसो रायलायनाय आरो लासै लासै रायज्लायाबानो मोजांखौनो खोनास्राया दा खरा खरा रायलायबा आयौ स्पिडआव रायलायबा माबोरै खोनागोन देनाय लोगो सनामोन मोजाङै गाज्रि मोननो नाङा आरोना माब्लाबा उफाय गैया जायो आरो भिडिअ'आबो ससे सनैल' बानायनांगौ जायाना एसे गोलावानो बानायनांगौ जायो नालाय माब्लाबा एडजास्ट खालामनांगौ जायो आरो बिनिफ्राय मैयाबो लाबोनाय जायासै लोगोफोर आरो दिनैबो लाबोनो गोसोआनो मोजां जास्रायाखै आरोना जाब जुबैबाबो लाबोनाय जाबाय दासान्दि थासारिखौथ' नोंथांमोनाबो मिथिखायोआनो गोसोआनो मोजां नङा आरो लोगोफोर अब्लाबो ससेखिनिखौनो लाबोनाय जाबाय दे सनामोन होमबा बेखिनिखौनो नायलांदो भिडिअ लोगो मोनसिगोन दे बोरै जालांथारखोथाय थासारियाबो गावजों गाव नांज्लाय खमज्लाय खौसेथि गैयि बेफोरखौ नुयोब्ला जोबोद दुखु मोनो लोगोफोर बे समाव जों बयबो दा ज'सो जानो नांगौमोन नाथाय गावजों गावसो आसि थुलायनो दावराव दावसि लोगोफोर बेफोरबायदि खौसेथि गैयियावनोथ' जोंखौ नारसिननो बोलो मोनो खैफोदनि समावबो गावजों गावसो नायनो हालायाहाय मा बुंबावनो बेनोथ' आयै बिदि समाव बै पार्टिखौ माबा सानालासेनो खौसेथि ज'सो जानांगौ उन्दुनोनो ओंखारथाराखैलै मैयाबो ओमफ्राय दा उन्दुनो ओंखारबाय थाबाय सानावसो मोनायाव हरसे उन्दुलाङाखै आङो दासो ओंखाम जाबाय आं मैयाबो जायासैना उफाय गैया खेबसेबाबोथ' जानो नांगोन ओमफ्राय दाख्लैनिफ्राय बाहेरायाव जाबाय थाबायना न'आव जानायखौ दिनै आराम मोनलायदोंमोनलै मेहेरखौलाय खबर लानो सोर दंबावो दानि दिनावलाय गोदोनि दिनाथ' थांबायना गोदोसो सोरबा दंमोन सोंनो थाखाय दाथ' बेबो गैला हनै मालाय अखाफोरनाबो माबा लाक्ष्मण आदायासो जालायबायनो माने बिसोर सानैजों माला बिदि कापल्स जाखो आं हमनोनो हायासैलै जेन'बा बे आदा लक्ष्मणाथ' माब्लाबा थुनथुलि जायो माब्लाबा अखाफोर जायो बोरै जाथारखोथाय खनसेबो आदानि जानो गोनांखौ लाना खारबाय दाबो अखाफोरखौ गोसोथोबाय मारै जाखोबा माने बिनि गोसोआ सोलायबाय थायो नामा गोसो थोनाय मोजां मोननाय बेबोथ' हरथारैसो जाब्रबोना बेबो मोनसे रावबो गोसोथोनो होननानैबो गोसोथोआ जाफ्राङोसो ना बाय मिस्टेकबाबो मेहेर ओंखाम जादोंमोन नामा नोङो आयै जादोंमोनथ' आरो मैया जायासै नालाय दिनै जाबाय आङो ओमफ्राय ओंख्रियालाय माखौथो जाखो दंमोन ना ओंख्रिया हायलाबायनाय बेखौनो जाबाय आङो अमा बेदर भाजा दंमोन ओमफ्राय दालि मैथा बाथोन हाबाब आं माबा नों फैया नों जेबोखौनो खिन्थाया आं जानो मैया आं जायाखै आंनि बाहागो दोनबाय आं नों बेखौसो जाबावबाय हाब खनसेथ' सोंग्रोमोन ना नों मेहेर आंनि थाखाय बाहागो गैला नामा होमबा बे न'आव हो आंसो बायदों नोमफाया बायाखै बेदरखौ आं बायनानै मा दरसेखौनो मोनजाया नामा आङो हाबाब नों जाबाय नालाय जाबाय एसेथ' दोनमोन नङाबा सोंग्रोमोन नोंहाथ' नाथायबा जानायल' जेब्लानो गोसो जागोन जेब्लानो गोसो जाया आयै आंनि गोसो बे आं जेब्ला जायो जाया जानायखौबो मा नोंनाव पारमिसन लानानैसो जानांसिगौ आङो नों बायनाय बेदरबा मा आं मोनजाया नामा अब्ला आफा बायनाय बेदरखौ नों मानो जायो हो आदा बायनाय बेदरखौ नों मानो जायो मालाबा आबै आबौ लाबोनाय बेदरखौ नों मानो जायो आं बायनाय गोदोनि बेदर आंबोथ' बायोमोन ना बेखौ मानो नों जायो उखैबाय नालाय जाबाय आरो जानायनिबो नोंनाव पारमिसन लालायनांगौ नालै हो नोंनाव पारमिसन लानानैसो जानांगौ आं ओंखामखौबो ओंख्रिखौबो बेदर जाखोमा बेखौनो दाय बाप रे बाप आयै माथो बिमायालायनो गथ'आ जाबा जेबोखौनो सानानो गथ'नोसो बांसिन होलायलायबावोनो मोनजायाबाबो जेबो मोनानो बिमाया नाथाय नोंलाय माथो जुदाथारलै आयै गावनि फिसा जानायखौनो नोंहा एकदमबारे रागासो जोंबाय मानो जानांगौ नोंनो दरसेबो मोनजायाखै हो बाप आयै बाप खोथाया बारा जाबाय नोंनिया मेहेर नों न'आवनो थानायानो गद गैया बहाबा फैयो बहाबा थाङो सोर मोनथिगौ नोंनो ओंखाम दोनबा मालाबा सेवलायसो लाङो ओंख्रियाबो
बेफोर बेसे लस जायो ओंखाम एसेयानो एसे गारनाय मालाबा ओंख्रियानो जाजाया ना माबा दोनबाय थानो हायो ना मालाबा माबाय दोनजायो बासियैनो बासि थायो ना सोरबा जानो हायो जाबाबो नै नायदो नों दिनै दोनासै दिनैसो नोंहा ओंखाम उखैबाय दिनैसो नोंहा जाब्रबाय बा नोंहा सोंनो हायामोन आं बायनाय बेदर आंथ' मोनजानांगोन ना आं बायनाय बेदर आं मानो मोनजाया मैया एसे खर' साबाय थानानै आं जानो हायाखै आयै फुङाव जानो होननानै दोनबाय दसेबो मोनजानाय नंला आङो आयै मा जाबावगोन दायो सोरनि बायना होफैफिनगोन आङो जानोबा जाजोब नों हारसिं जाजोब रावनोबो दाहो बायनानै होफैफिनगोन आङो नों बेदर दरनै दरथाम जानायखौनो इमान दाय खालामदों आंखौ जागोन लाबो नोमाया बेसेबां जानो हायो जागोन आङो लाबो फैसा दङबा लाबोबानो जाबाय फैसाखौलाय बहा मोननो बिफानिफ्राय बियाबानो लांसिगोन आरो बिफानिफ्राय आफानिफ्राय लाङा आङो आफानिफ्राय लाङा नोंनो लाबोना होफैफिनगोन आं मा बेदर जानो नोंलाय आंथ' अमा बेदर जादोंमोन नालाय नों अमा बेदरखौनो बायना होफैफिनसै आङो नाथायबा अमा बेदरखौ नों हारसिं जानांगोन जेसेबां जानो हायो नायगोन आं आरो नांबावगौबा बायना होफैबावगोन आङो एमान नोङो दरसे दरनै बेदर जानायखौ आंखौ दिनै एसेबां बखिदोंथ' साला खोथा मोनाखै नोङो आंखौ बेदर जानाय खिनिखौ एसेबां बायदि बखिनो आरो सैया बुंलै जानला माला एसेखौनो दाय खालामफ्लाबाय थाना नोङो अब्लाबो आंनि फिसालाया बेफोरबायदि नङाहाय सोङा मुवानो बिमानाव सोङो बियो गासैबो नों बायदि थग्रोन नङा बेखायनोथ' हिनजाव मोजां मोनस'नो ना बियो नोंना नोंसाला मोजां आं मा होमबा बाहेरानि फिसाला नोंसालायाल' नोंसाल'बा ओमफ्राय आंलाय सोर आं बे न'नि मालाय नामा आं बे न'नि मालाय बायदियानो जाबायथ' आरो नोङो जेबो खोथा लाया माया फाल्थु देखायबाय थायो फैसा गारलाबाय थाग्रा बिफानि बिमानि फैसाफोरखौबो जाजोबखाबाय नोङो सोर रागा जोङाहाय आरो आं मोजां मोना बेफोरबायदिखौ दाना मोजां मोनथारला आङो आंनि फिसालाखौ बुंनायनि सिगां नोङो नोंनि माबाखौ नाय जिनिरखौ नाय बुजिबायना गथ' नोंलाय माथो बहाबा बे प्रब्लेम जानाया मामोन दाख्लै बिफाया बुरजा फैसा हैनाया अभार जाबाय जुरिमम अभार खिन्थु बुंखादों आङो दावहा नांगोन दावहा नाङो ना मा नाङो सैथोखौ बुंबा देहायाव एकदम सुबायदि खें नांखायो दा मानसिया गायब जादोलाय आरो गायब जानानै आरो गोरब्ला नुजाफैदो मालायनि बेदर से जादो नोंनो बेदर नांगौना बेदरनि एसेबां फाग्लि जादों र' हाब जुरिममा एसेबां बेबायदि जाथारबाय नंमारगौलै बे आंखौ एक सेकेन्डबो माने नायनो हामारला बियो दसे समबो सोर बिमाया बेबायदि दिनै बे आंनि जुरिममाल'सो आंखौ माने फिसाला सानला बियो गावनि फिसाल'सै ओमफ्राय आं नङा नोंखौ सोर अनो अना उनावसो मिन्थिगोनलै जुरिमम सोर नोंनि फिसाला नङा सोर नोंनि मालाय उनावसो बुजि मोनगोन नों देनां जेला बुजिगोन मेहेरनि आथिं हमफैयाबानो जाबाय दे आंथ' नोंखौ बिमा असे नङाबाबो अनोमोन नाथाय दिनै नोंनि खोथाफोरखौ नोंनि रावफोरखौ नोंनि गासैबो बेबहारखौ नायनानै दिनै आं सानलायलांबाय जे थारैनो नों आंनि बिमा नङा गोसो गोरबोजोंबो नंखाया खोमा माने जानोबो हाथावखाया नों आंनि बिमा बोरो इलेक्सन टाइमावबा बुलाय सुलाय दानहां सुहां दावराव दावसि जानाया दिनै मानो नांगौ समावसो गैया बे खायसेया बबे ग्रहआव थांजोबखो नङा होमबा बिमामोन बिमामोन जों बिदि सिरि थाबाय थानो हाया दिनै जोंनि हारिया खैफोदाव दङ बेखायनो जों बयबो खौसेथि जानांगोन जों खौसे जायोब्लासो रावबो जोंनि मोन्थायखौ सिख'नो हानाय नङा बेखायनो रावबो सिरि दाथा बिमामोन नोंसोरबो बयबो ओंखारबो लैहोर ओंखारबो नुवाखै बेसेबां जोंखौ दानिफ्रायनो दम होहोलांहोलायो आयौ एसटि मोनबावबाथ' मा खालामबावगोनहाय जोंखौ लासै गासिबो गोमालांनो हमजोबखाबायानो नै आरोबा मा नुबावनांगौ बाखि जागोनहाय नंगौना बिमामोन नंगौ बेनिखायनो जोङो रावबो जेननानै फावसायनानै थानाङा जेसेनो हायो एसेनो रासिननिफ्राय रासिन स्ट्रं जानोसो नाजानांगौ जों बयबो खौसेथि जानो नाजानांगोन अब्लासो जोंखौ रावबो गादबनो हानाय नङा जोंहा देनां फिसौनि खोथा दङ बिसिनि फिउचारनि खोथा दङ उनावहाय मा जागोन नाथाय दुखु मोनोहाय बिमामोन गावजों गावसो खौसेथि जानो नागारै एकदम बखिलायनायल' बोरै बिदिजों जागोन देनाय बोरै बिदिजों जागोन नै आरो जोंनिफ्राय गासिबो सेनानै लांखाबायानो नङाबा माथोहाय नंगौ जोंहा देनां फिसौनि खोथा दङ ना जानाय नङाहाय बिमामोन जोङो बिदि सिरि थानानै दैखरनि एम्बु जानानै खुनु जेबो लाब गैया आरो दा बे समा दुखु जानायनिल' नङा गाबनायनिल' सम नंला बिमामोन आवाज थिखोनांगौसो जोङो जेसेबां हायो गोजौसिम जोंनि आवाजखौ थिखोथारनांगौ जों जेनगोन नामा बिमामोन जेना एसटि होनायाव जोंहा जोबनो गैयै खहा दं नंगौना नङा बिमामोन नंगौ जोंनि हारिया खैफोदाव गोलैनानै दङ बेखायनो जों रावबो सिरि थानो नाङा आयौ नङाबा मादि जागोन फिउचाराव बोरैबा
खोमसिसो नुहुरखाबाय आङो बेफोरबायदि जायोब्लाथ'। जोंहा थागोनानो मा अब्ला गुबुननो होयोब्ला मा जागोन मा जायाहाय बिमामोन। बेखायनो जोंहा बिराद साननो गोनां। थारैनो बाजै। आरो जों बेफोरबायदि मालाबाबो जानो होनो हाया। नङाबा जों खैफोदाव जेब्लायबो गावजों गाव बखिलायनायखौ दोनथ'। नङाबा जों जेबो मोननाय नङा। औहाय मा बुंबावनो। रावबो एसे दाथा। बयबो नांगौ समाव ओंखार खौसेथि जा। होमब्लासो माबा मोनसे जागोन। आयौ हाबाब, दाबो आंहा फिसौआनो मोनाखै। दाबो आंनि फेमिलियानो बारियाखै। मा जागोन उनावहाय जुदि बायसान्स बेफोरबायदि जायोबा। आयौ साननानैनो बिखा ख्लाब बोरैबासो मोनो। गाबनोसो ओंखारो आङो, सिन्थासो जासोबाय। मिथिबायना बिमामोन, ओरैबायदि दुखुहाय मा बुंबावनो, जेबो सुखुथारला दासान्दि। ओरैबायदि टेनसनाव दोङो। जोंथ' जाहैबाय नर्मेल मानसि, थेवब्लाबो जोङो जि हायो बिमामोन, जि हायो जोंबो ओंखारथारनांगोनहाय। बोसोर बायदि जानो नाजाथारनांगोन जोंबो। अब्लानासो जोंबो देरहागोन। नाथाय हले खौसेथि गैयाबा जोबस्रांलांनायनि लामायावसो। बेनोथ' जाहैबायहाय आगै। औ बिमा, थारैनो नोंनि खोथायाबो सैथोहाय। जोंखौथ' नायनोनो हाखाया बिसोरो। आरो बेफोरबायदि मोनबावबाथ' मानिफ्राय मा जाबावगोनहाय जोंनि अबस्थाया। बिराद दुखु सानैनो नङा होमबा। जोंबो गिनाङा बिमामोन रावबो, मिथिबाय। मा जाखोलै आयौ? नै नानिहा, माथो बाबुआबो जोंना दाबो फैया? फैगोन दे आयै, नों माखौ सिन्था खालामो? जोंनि आजायाबो मोजां खामानियावसो ओंखारदों। नों सिन्था जानाङा जेबो। फोथायनाय लाखियो अरायबो, मिथिबाय। आरो बादाबो होनाङा बेफोरबायदि खामानियाव ओंखारनाया। औहाय आइथुनथुलि, नंनायालाय नंगौ। अब्लाबो बिमाना गोसोफ्रा बोरैबा सुखुवा मोनलायलाङो। बिदि एसे दावराव दावसियाव गरमा गरमियाव ओंखारबा एकदम गिनाय मोनसै आंना बिखाया। गिनाङा आयै, जेबो नङा बेफोराव। जोंनि आजायाबो दैखर सिंनि एम्बु नङालै आयै। जोंनि आजायाबो देरबाय, बेनावबो बर'नि थै दङ। अब्ला मानो बिनि गोसोआबो माबा दुखु मोना जानो। नोंबो बिमा नालाय गोसोआ बोरैबा मोनलायलाङो आरोहाय। जागोन दे आइ।